खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आरो बे समाव केलिफर्नियानिफ्राय मोनसे गिदिर रादाब केलिफर्नियानिफ्राय लाना फैदों बे समनि मोनसे गोदान आपडेट केलिफर्नियायाव गिख्रंथाव बिरखंनि जाब्रबथाय केलिफर्नियानि एडवार्ड्स एयार फोर्स बेसआव जायो बे गिख्रंथाव बिरखंनि जाब्रबथायाव सा 8 सुबुंनि जिउ खहा जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों मोनसे सरासनस्रा आनजाद मिशननि समाव आमेरिकानि एयार फोर्स B-52 स्ट्रेटोफर्ट्रेसआ टेक अफ लानायनि उनावनो गिख्रंथाव जाब्रबथाय जायो मावख'गिरिफोरा फोरमायनाय बायदियै गिबि इसारानिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला जाब्रबथाया रैखाथि खालामनो हानाय नङामोन फारसेथिं गेदेर अर खामनायनि उनाव इमारजेन्सि हान्जाफोरा जाथायथिलिसिम सौहैयो जाब्रबथायनि जाहोनखौ दा बे समाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं मख'नो गोनांदि थांनाय साननैसो सिगां आसामावबो बेबायदिनो गिख्रंथावै गंसे रौनिया हान्जानि बिरखंआ जाब्रबथाय जादोंमोन जाउनाव सा 5 रौनिया हान्जाया जिउ खहा जानो गोनां जादोंमोन आरो फिन दिनैबो केलिफर्नियायाव बेबायदि गिख्रंथाव थासारि मोनसे सरासनस्रा आनजाद मिशननि समाव आमेरिकानि एयार फोर्स B-52 स्ट्रेटोफर्ट्रेसआ टेक अफ लानायनि उनावनो गिख्रंथाव जाब्रबथाय जायो जाउनाव सा 8 सुबुंनि जिउ खहा जादों होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों।